बे फैलाव बुहुमाव 7.8 बिलियन सुबुंफोरा जिउ खुंगासिनो दङ। गोबां गाबनि, गोबां हारिनि, गोबां धोरोमनि सुबुंफोरा खामिगासिनो दङ। बे सुबुंफोरनि मादाव बयनिख्रुइबो गाहायसिन हिनजावसा आरो रोजा रोजा सुबुंफोरनि गेजेराव बयनिख्रुइ गाहायसिन हौवासा सुबुंफोरनि मुंखौ दिनै लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो गासैखौबो मिथिनो हागोन। खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा निजोम बसुमतारी। नोंथांमोनखौ आंनि एनबि क्रिएशन चेनेलाव बरायबाय। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअ फारसे आगान सुरलांदिनि। लोगोफोर, बुहुमनि बयनिख्रुइबो गाहायसिन हिनजावसानि मुङा जाहैबाय ज्योति। बियो भारत हादरनि महाराष्ट्र हादरसानि नागपुराव जोनोम मोनदों। 16 दिसेम्बर 1983 मायथाइयाव बेखौ उन्दै समावनो डक्टरनाव दिन्थिनाय जादोंमोन, नाथाय बेखौहाय डक्टरा माबा मोनसे राहाजों गोजौ खालामनो हानायनि सुबिदा गैया होननानैहाय फोरमायथि होदों। बेखौहाय बिमा बिफाया गोबां टाउनाव, नोगोराव, गामियाव बेखौ जेब्ला लाङो, गोबां सुबुंफोरा बेखौहाय नायगोमोनो एबा आसरित मोनो आरो गोबां सुबुंफोरा बेखौ नायनो हांखुर जायो आरो बयबो गावनि फनजों फटक लानाय, सेलफि लानाय बायदियाव मुखुब मोनो। सोमोनांथाव, बिनि जौथाया 2 फुट 6 इन्सि गोजौ। दिनै बियो गासै बुहुमावनो मिथिसार जानो हादोंदि बुहुमनि मादाव गाहायसिन हिनजावसा होननानैहाय मुंबो मोननाय जादों। बेखौहाय गुबुन गुबुन हादोरनिफ्राय फैनानै नायफैनाय जायो आरो बेजों गोबां माखासे बाथ्राफोर सावरायनाय जायो होननानैहाय मोनथिनाय जादों। लोगोफोर, बेयो जादों बुहुमनि बयनिख्रुइबो गाहायसिन हौवासा। बिनि नामा जाहैदों चन्द्र बाहादुर। बियो नेपालनि। बिनि जोनोमा जादों जाहैबाय 13 नभेम्बर 1939 मायथाइयाव। बिनि जौथाया जादों जाहैबाय 21.5 इन्सि बिनि जौथाया। दिनै बेखौबो गोबां बुहुमनि मानसिफ्रा नायफैदों। गुबुन गुबुन जायगानि सुबुंफ्रा फैनानै बेखौहाय फट', भिडिअ खालामनानै लांदों होननानै मिथिनो मोनदों। दिनै बिथांमोना फोरमायदों गावसोरनि बेबायदि थासारियाव जोबोद रंजानाय दङ होननानै। मानोना गुबुन गुबुन जायगा, गुबुन हादोरफ्राव थांजानाय आरो मिथिसार जानाय जादों होननानै गोसोआव आरो न'खराव रंजानाय फोरमायदों। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो। दिनैहाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै लादो। बेबायदि भिडिअखौ नोंथांमोना मोनबाय थागोन मिजिंथिबाय। नेक्स्ट भिडिअआव नोंथांखौनो लोगो मोनफिनगोन आसा खालामनानै थाबाय। बिदिब्ला दोनथ'बाय। बाय।